गुड मर्निं लोगोफोर, दिनै आङो नैबे फेरेंगा सारनि न'आव सौफैलायबाय। मैया बुंनाय बायदि हाबा जागासिनो दङ। नैबेजों हाबलांनि जोङो दै। बयनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर। फुंनि सम दा, फुंनि समाव आं फैनानै दंफैयो नैबे जायगायाव, हाबा जानो थांगासिनो। नायलांदिनि नै ओरै बेबायदि आरोखि। नायलांनि सिङाव, नङा होमबा? फंबायना। ए दे दे दे, नै बिदियाव आरोखि। हिनजाव गोदानखौ गिर्जायाव लांखांबायनो। नै बेवहाय हाबैनि नायनि जोङो सिङाव। आलासि जिरायग्रा रुम आरोखि बे। नै बेवहाय बेबायदि। हिनजाव गोदानाथ' गिर्जायाव लांबाय। दा हिनजाव गोदानखौ नुथ'नाय नंला, दा दसेनि उनावसो नुसिगोन आरोखि। नैबाव बेबायदि साजायनाय जाबाय। नै बे आलासि रुम आरोखि। नैबेवहाय दंजोबो। दा हाबा जाथ'वाखै नालाय, फुंनि सम बियो दा, ओंखायनो मानसिफ्रा सफैथ'वाखै। माखासे आलासिया सफैनानै दंसै नैबे जायगायाव। नैबे जायगायाव नायबाय था। मैया खोन्थाखांखाबाय आं बे जायगाखौहाय, माने हिनजाव गोदानखौ गिर्जायाव लांबाय नालाय, दा माबाजोबसै आरोखि, रेडि खालामनानै दोनजोबखाबाय। नैबाव नै आरोखि, नैबाव बेबायदि। हिनजाव गोदानाथ' गैया, देखायनो हाथ'नाय नंला, गिर्जायाव दंहैयो आरोखि। दा दसेनि उनाव देखायलांगोन। नै बेबायदि साजायनानै दोनबाय आरोखि दै। दा नायलांदो हाबानि भिडिअखौ। हिनजाव गोदान हौवा गोदाना फैथ'वाखै, दहाय फुङावनो लांदों गिर्जायाव, आं मोनफैस्लाबाखिसै आरोखि। नुखाबायना लोगोफोर? आरो आं दस्रा हरैथिङै देखायलांबावनि। नैबावबो आलासि जिरायग्रा नैबे जायगायाव आरोखि जाय आलासि जिरायग्राजोब बियो लोगोफोर। आरो बैयाव मा मा खालामदों नायनि। हाब, मा मा संखोब्रा? आलु लाब्रा। औ, आलु लाब्रा। हा, मा मा दं? ए दे दे दे, आलु। औ, अमाया माबेनो? अमाया मैसो दंना गैया नायनि दे। औ, बेयाव खनै खनै। औ दे दे दे। नै मैगं सायगासिनो दङ, हाबा नालाय दिनैहाय हाबा। हरै नायलांबावनि। नैबावबो मोनसे आलासि रुम। नैबेलाय बहायबो दै आलासि रुमा। नै बेदरा बावसो, बेदर संगासिनो दङ संग्राफ्रा बिसोरो आरोखि। नै এটা কি মাছ? মুরগি লোকেল। আর ওইটা কি? এটা মুরগি। ওইটা মুরগি ना? नै दा एवगासिनो दङ, हाबानि थाखाय रेडि दै। नै बेवहाय संगासिनो दे। मा बेदर दङ? लकेल दाउ दङ। औ। ओमफ्राय ना दङ। औ। ओमफ्राय लाब्राबो दङ। लाब्राबो? औ। ओमफ्राय मैसो बेदर गैया? मैसोबोथ' गैया, मैसोबोथ' गैया आरोखि। दे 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 दे। नै आं हाइजें माबा खालामगासिनो दं दे। हाइजें। औ। दे दे, आलासिनो जाहोनो थाखाय बिराद मावख्रुबगासिनो दङ। नैबे जायगासिम सौफैबाय आङो। हिनजाव गोदानखौथ' नुथ'नाय नंला, गिर्जायाव लांबायनो। आं मोनफैस्लाबाखिसै, दा दसेनि उनाव देखायसिगोन। गिर्जानिफ्राय फैयोबा आं देखायगोन आरोखि। नैबेयाव बेबायदि हिनजाव गोदान हौवा गोदान जिरायग्रा बैयाव हनै मैया आं देखायखाबाय। बिराद मोजां माबाजों डेक'रेसन खालामनायजों समायहोबाय। नै आरो दस्राजों नायलांबावनि। नैबेजोंबो सियार रेडि जोबखासै। दा आं फुंनि सम नालाय, फुंनि समाव सफैबाय। मानसिफ्रा बारा फैथ'लाखै, फैबाय फैनाया, होमब्लाबो बारा एसेबां जाफैथ'वाखै। एसे नायलांबावनि। नैबाव ओंखाम जाग्रा हल, ओंखाम जाग्रा हला बेनो आरोखि। दा बावनो हाबा जोबखांनानै जेब्ला ओंखाम जानाय टाइम जागोन, नै बे जायगायाव जाहोगोन आरोखि। ओरै दंजोबो नै गासिबो ओंखाम खुरग्राफ्रा रेडि जोबखा। हाबा जोबनाय लोगो लोगो जाहोगोन। नै बेलाय बेवनो आरोखि ओंखाम खुरग्राफ्राबो नै बेजों दंजोबखायो। बिराद गिदिर हल बियो ओंखाम जाहोग्रा, नायबानो जाबाय। ओंखाम खुरग्राफ्राबो रेडि जोबखा। नैबाव फैबाय नैबेलाय नुबायना रायजोफोर। आरो दस्रायाव आं देखायलांनि, नायलांबाय थाबा नुनो मोनगोन बबाव बबाव मा बानायदों, आं देखायलांजोबगोन आरोखि। बेबो नै देखायलांबावगोन। नैबेजों नायबावनै दै, बेवहाय मावग्राफोर ओंखाम जाहोग्रोबाय आरोखि। मावग्राफोरनो ओंखाम जाहोग्रोखाबाय, माने दा जेब्ला रायजोफोर जाफैयो होमबाथ' बिसोरो जानो टाइम मोननाय नङा नालाय, बिनि थाखायनो जाहोग्रोनाय जाबाय आरोखि। नैबो जागासिनो दङ बेवहाय बे हर आरोखि दै। आलासि जिरायग्रा बेवहाय गासैबो सेरा रेडि जोबखासै। हरै नायलांबावनो जोङो। दा लोगोफोर, भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'सिगोन, बारा गोलाव खालामला। दा आङो उननि आपल'डआव होबावसिगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा आं भिडिअखौ दोनथ'नोसै। जोंहा नै सार फैनानै दंफैयो, फेरेंगा सारनि बियादैनि हाबा बेहाय सौफैनानै दंफैयो सारा। सारा दिनैनि हाबाखौ माबायदि मोनदों? दिनैनि हाबायाथ' डेक'रेसनजों माजों बेसेबांबा समायना रमायना, प्लास मोजां मोजां मानसि फैगोन, बेजों आरो समायनासिन जागोन। बेखायनो गोसोखौ मोजां मोनदों आरो। औ दे, thank you sir. अके। साल दे, हाबा जानो फैदों ना?